साबायखर थाग्रोबाय। दिनै जोङो मोनसे उद्देश्य लानानै मोनसे हाबाफारि मावबाय। गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय जयमागुरि गामिनि ब्रह्म मन्दिराव जोङो दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबानि 167थि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो फुंनि बेलायाव गुरुदेबनिनो होलांनाय जे धोरोमनि आदर्श जग्य होनाय हाबाफारि, बे जग्य होनाय हाबाफारिखौ जों मावफुंसारनानै बिनि उनाव जोङो मोनसे सावरायमेल गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउ खौरां आरो जिउ जारिमिननि सायाव जों मोनसे सावरायमेल लादों। बे सावरायमेलाव सावरायगिरि हिसाबै जोङो गसाइगाव कलेजनि बारग' गोरायुं मानव गेदेर मुस्रि डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी सारखौ जों लाबोदों आरो बेवहायनो बाहागो लाफैनो हादों सावरायगिरि हिसाबै गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि लोगो आफादगिरि मानव गेदेर मुस्रि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारी बाबा, बिथाङाबो सावरायगिरि हिसाबै बाहागो लादों आरो जोंनि गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गासिबो बिबानगिरि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बाबामोना बाहागो लादों। आइजो आफादनि आफादगिरि नेहाथारि बाहागो लादों। लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि बाहागो लानानै जों दिनै बे गासैबो सिबियारि भक्त आइ बाबामोनखौ लानानै जों मोनसे जग्यनि गेजेरजों मावफुंसारबाय आरो बिथांनि सायाव जिउ जारिमिननि सायाव लेंहरजानाय गेदेमा बिथांमोना जोंनो जोबोद गेबेङै बिथांनि जिउ जारिमिन, बिथांनि समाजाव होलांनाय, हादोराव होलांनाय जोंनि जे जाथिनि जे प्रभाब, जे कन्ट्रिबिउसन, बेखौ जोंनो गेबें जोंनो रोखायै बेखेवना होबाय। बिनि थाखाय जों बिथांखौबो साबायखर बावो आरो जोंहा बिथांनि सायाव गोबां मावनांगौ दं होननानै जोंनो दिनै गेदेमा बिथांमोनहा जोंनो मोनसे मेसेजखौ होदों। जोंनि बिथां गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि सायाव प्रसार खालामनाया जोबोद खम जादों होननानै बिथाङा मोनसे जोंनि सायाव फोसावदों। बेनिखायनो जों थांखि लादों जोंबो गसाइगाव जिल्ला हिसाबै जितु जोङो बे जयमागुरियावहाय थांनाय 2018निफ्राय जयमागुरिनि ब्रह्म मन्दिरावबो जोङो बे पुर्निमा अमाबस्या जग्य हाबाफारिखौ लाजेननाय जादोंमोन आरो जोंनि गासै साननाय मावनाय जिल्ला जोनोम मोननाय बे जयमागुरिनिफ्रायनो जों मोनसे स्टार्टिंखौ खालामनो हादों। जयमागुरि गामिनिफ्रायनो जोंनि गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा जोनोम मोनदों आरो बेयाव जोङो 2021आव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि मोनसे बोसोरारि जथुम्माखौ जों खुंनो हादों। बिनिफ्राय जोङो लाइमोन आफाद जोनोम जाहोनो हाबाय, आइजो आफाद जोनोम जाहोनो हाबाय। बिनिफ्राय फैयै 2020निफ्राय जों गुरुदेबनि जोनोम सानखौबो जोङो खेबफ्रोमबो मोनसे जग्य आहुति होनायनि हाबाफारिनि गेजेरजों जों मावबोबाय थादों। इयुन बिदिन्थियावबो जों बेबादिनो गुरुदेबनि गोबां आयदा लानानै हाबा मावलांनायनि जोंहा गसाइगाव जिल्ला हिसाबै जों मोनसे थिरांथा दङ आरो समाज फोसाबनाय जितु गुरुदेबनि थांखि उद्देश्यआ जाहैबाय बर' जातिखौ गोजौआव थांनायजों लोगोसे फारफ्रोम बिथिङाव जेरै फालांगियारि मावनाय, बिदिनो लेखा सोलोंनानै साख्रि मावनाय, बायदि बिथिङै जौगासार हाबा मावनायनि जे माबाखौ थांखिखौ जोंनो जे होलांबाय, जे बोसोनखौ होलांबाय, गुरुदेबनि बोसोनखौ जों फोथांनो थाखाय नाजागोन आरो बिथाङा बर'फोरखौ माने गोदोसोनायनिफ्राय बोरै गोजौआव लांनो हायो बे बिथिंखौ लानानै बर'फोरनाव जिउ थागौमानि बर'फ्रा जौगानो हानाय नङा, बे गिदिर मोनसे बानिखौ होलांदों आरो बिथांनि बानिखौ जों फोथांनानै लाखिनो थाखाय जों दिनै बेफोर बानिखौ जों मानिदोंबो, मावबोगासिनो दङ। समाजावबो मावहोनायनि जे आदब बेखौ जों लागासिनो दङ। दिनैनि बोथोराव बैसागु जानायफ्राबो खुब मोनसे डिसिप्लिनाव फैबाय। गोदो जों नुयोमोन गोबां इनडिसिप्लिनजों जाबोनाय। दा गुरुदेबनि बोसोनफ्रा लासै लासै दिनै एसे गाबोन एसे समाजावबो बाहायजाबोगासिनो दङ आरो इयुन बिदिन्थियावबो मोजां बाहायजालांगोनखौ जों मिजिंथिबाय। बिदि हिसाबै जों गसाइगाव जिल्ला हिसाबैबो गुरुदेबनि सानथौ सानस्रिनि सायाव जों नोजोर बोनानै खामानि मावलांगोन आरो समाज फोसाबनानै गासैखौबो जों धोरोमखौ बिथा खालामनानै मोनसे मोजां सुसंस्कार समाज दानायनि जों मोनसे सिमांखौ लानानै जों आवगायगासिनो दङ। जों बेखौनो मेसेज होनो सानोदि जेखि धोरोमाव थाया मानो गुरुदेबा सासे गुरुदेब कालीचरण ब्रह्मखौ माने धोरोमनिल' गुरु होननानै सानालासे बेखौ हारिनि सासे बिफा हिसाबै बा बर'नि जिथु बिथाङा
सासे ससियेल रिफर्मार हिसाबै बिथांखौ जों गनायनांगोन। बिथांनि फारफ्रोम बिथिंनि हाबा मावनायखौ जों नायोब्ला दिनैनि जेसेबां जाफुंसारबोनाय बेयाव गुरुदेबा दं होननानै जों मिथियो। बै समाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआनो बर'नि आफादफोरखौ गिबि सानग्रोनो हादोंमोन। जेरै बर' सात्र सन्मिलन दानाय, बर' साहित्य सभा दानाय, महिला सन्मिलननि दानाय, ब्रह्म धर्म सन्मिलननि दानाय आरो बिनि गेजेरावबो बिथाङा धोरोम आफादल' दानानै धोरोम आफादाव गासैबो फैनाय नङा गुबुन धोरोमा होननानै बिथाङा सारा बर'खौ खौसे खालामनो थाखाय बर' महासन्मिलन दानानै बे बर' महासन्मिलननि गेजेरजोंनो बर'खौ मोनसे खौसेथि जाग्रथखौ लाबोनो हादोंमोन। आरो बिथांनि जेनाखि थांखि उद्देश्य बेफोर दिनैबो जाबोगासिनो दङ। दिनै फैयै फैयै बिथांनि मावलांनाय जे मावबिहोमा बिनि गेजेरजोंनो जोङो गोबां BSc, BTC, BTR जाबोगासिनो दङ। माब्लाबा जों बड'लेण्ड मोननायनिबो मोनसे लामा दङ। दा बेफोर गासिबो सान्थौ सानस्रिया गुरुदेबनिफ्राय बेरखांनाय आरो मोनफ्रोमबो बर'नि जेसेबां आफादफोर दं बे आफादनि दरखंआवनो गुरुदेबा दं होननानै जों साननानै लानांगोन। आरो गासै रायजो राजानिसिम जों बेखौनो मेसेज होनो सानो जाहाथे गुरुदेबनि बे मोजां बोसोनफ्रा जों बयनिबो न'खराव समाजाव जुदि फालिजायोबा जों साननो हायो फैबाय थानाय समफोराव जोंनि बर' हारिया एसे आलादा महर लागोन होननानै जोङो मोजां मोनसे सोलोंथाइयाव जौगालांनो हागोनखौ जों मिजिंथियो।